फैबाय आरो नै बेवहायनो जायगानि नामखौ खिथाला जोङो लकेसना सिनायजोबखायो बयबो औ हेल' गाइस फट'सो लाजोबबाय माथो मोजाङै मोजां सफैबाय आरो गासिबो माखासे गोबाबोदों मोजांनि जायगा नायना लादो लोगोफोर बरियाखा जायगा नै सफैबाय ओरै संगासिनो दङ मा संखोथाय ओंखाम ओंख्रि संगासिनो दं बेजों बरियाखा नै दैया हाबाब दा बुंसै दैफोरखौथ' फार्स्ट टाइम दिनैसो फैबायलां माथो बावलाय रोमै बाव मा ओरैनो नामा आदसा जिरायग्रा आरोना बियो ओइ मिस लिंहरदोंनो थौ मिस लिंहरदोंनो थौ लिंहरदोंनोलै थौ थौग्रो रोमै अन्थावदै बिराद गुवार खानाय जायगा बिराद गुवार বন্ধুগুলো তোমার লগত কি গ্রুপ হ্যাঁ টাইগার নাকি টাইগার গ্রুপ আহা হা এফালে टाइगार ग्रुपनि आरो सार्भे खालामगासिनो दं दा बिफां लाइफांनि लिरजोबनांगौनो मा मा बिफां दंबावबा बिसिबां एरिया दङ बेखौ लिरनांगौ आरोना हरै लिरगासिनो दं जोंनि ग्रुपआ बैयावहाय लिरगासिनो दङ आं ओरैहाय फैबाय आरोना दा नै बेबायदि आरो जायगाया जों दा बेरायगासिनो दं आरो दा लिराखै जोङो नायदिंगासिनो दङ मा मा बिफां दङ मा मा बिफां गैया बिराद मोजांखालै जायगाया हयले सलिडखा ओरैबायदि मोजां ना बेरायनो साल बिफाङा नै जोंहाय टयलेट दं नामा आंबो थांनांसिगोनलै एसे ओरैहाय ओभार गरम जाबाय थ' होस बोरैबा गोलैगोन मबाइलाव गोलैलांबा सेस मावनानै बैजोंसो थांनांगौ हाजो खाथियाव होनदां बैजों बिराद समायना खाथियाव थांबा माब्लाबा हाग्रा गोजाना
ओरै मानसि मेरला दंफैयो नामा गोलोमनो गोजा दैया मजा खानाया जायगाया होमबा मावग्लुबजोबो सौफैफिनबाय आरोना बासआ मोसायोसो लागाव बाज्ल'गासिनो दङ बासआनो बाज्ल'जोब्बाय नै सेसखासै ओरैबो दङ आरोना थौस